नै जोंना फंबाया खैजिमा बिदै बानायगासिनो आदुमब्रा बिलाइजों ओरै खालामनांगौ आदुमब्रा बिलाइजों मादै होमबा बे बिमाया बासथाबबोजोबो नैबे होमबा नंगौथ' रोंमारो लोङोमा एरैबो ए आदुमब्रा बिलाइजों खालामनांगौ आरो बिदिखौ आदुमब्रा बिलाइजोंनो मस्लाय लाबोजोब्बाय खैजिमा बिदैखौ बिमाखौ ओरै साफ्रेनांगौ नै सोरबा रोङाबा बिदैजोब नै गाइस फुराबजोबनाय ना बरिया एरैबो बिदैजोब मोनजासिगोन नङा होमबा मोनजासिगोन दिनै ओमफ्राय बैयाव हनै बैयावबो दङ दामबोला आरो बानायबावनांगौ दङ हनै बाल्थिं बेयाव बाल्थिङावबो नै नै रायजोफोर नायना हो रायजोफोर ओरैजाय बिदैजोब नै फाग्लासो आयु रायजोफोर नै खैजिमा बिदैजोब नै बाबारे रायजोफोर नायलाय बाल्थिं गंनै आरो दंबावोसो बासाया बैयाव लाबोनानै दा बानायहोनांगौ बैयाव दंबावो बासाया बिराद दंबावो रायजोफ्रा ओरै खामानि मावगासिनो ओरै गय बागान हाग्रायाव दं आरोना बिराद साफानो थाइसे थाइनै सर्स एबा इनकाम खालामनो थाखाय रायजोआव एसे एनै बाहायनो थाखाय माबा मोनसे जायोब्ला खामानिफ्राव बाहायनो थाखाय एसे एनै गय गायना लाबाय रायजोआव एसे एनै मुलाम्फा नांगौ नालाय बेनिखायनो रायजोआव खरसा खालामनो थाखाय बेफोरबायदि खालामनो गोनां जायो आरो गय बागान दा गय बागानखौ एवखांजोब्बाय नै साफा लाखिबाय ओमफ्राय दा नै ओरै बिफां लाइफां सिथिं सिथा दङ बेखौ दानफायस्रांबाय आरो ना हरै माखासे रायजोफोर बिराद गिदिर हाग्रामोन दानफायबाय नै दायो दंफां दंला फिसा फिसा दंलाबायोमोन नै दा हाग्रा एवस्रांदों नै ओरै होगासिनो दानगासिनो आदा लादारि रुवाजों होगासिनो बिथाङा ओरैनो रायजोफ्रा सोरबा खैजिमा बिदै बानायदों गय बिफां हनै बिराद डिस्टार्ब खालामबाय दंफां लाइफां बेन्दों बेनला मानफावलाजोब्बाय नै हगार हगार होसिनजाबाय नै दानग्रायानो होसिनजाबाय हैद जेबो जाया देन्जारसै बेयो दे जोब्बाय दायो ओंखाम जानो थांसै रायजोआव संदों ओंखाम बेदर